Hallelujah, praise the Lord. गिबिसिनथाराव आङो बिफायसोखौ जोबनो गैयै हामबायहोनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आङो बिफायसोखौ जोबनो गैयै हामबायहोनो आंनि आंगो लोगोफोर फै दिनै जोङो आरो इसोरनि बोसोनाव जोङो थाङैनि सिगां जोङो आरज खालामनि गोथां गोथां ओनसोलाव प्रभु आफा नोंखौ हामबायहोनो नोङो बे समखौ होनायनि थाखाय नोंखौ हामबायहोनो नोङो बे समाव प्रभु आफा नोङो जोंजों नोङो रायज्लायदो प्रभु आफा गोबांथार दुष्ट सैतानफोर आनजाद लानो साननायखौबो नोङो गोजान खालामदो प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव नोङो बयजोंबो नोङो रायज्लायदो प्रभु आफा गोबांथार दुखु गोसोफोर दङब्लाबो नोङो दुखु गोसोफोरखौ नोङो गोजान खालामनानै नोंखौ अराय सम सिबिनो नोंनिनो मुंखौ गाबज्रिनो अराय सम नोङो फोरोंदो आरो नोङो बोलो सक्तिखौ नोङो होदो जोङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय नासरे प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गथायनानै बियो आमेन ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंनि आंगो लोगोफोर फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा जोंजोंहाय मा रायज्लायनो नागिरदों गितफोरनि 42:5 ओ आंनि जिउ नोङो मानो गोदोलाङो आरो नोङो मानो आंनि गोसो इसिङाव usao badao जायो इसोरनियाव बरसा खालामदो मानोना आङो बासाय जानानै बिनि मोखाङाव बेखौ आरोबाव बाख्नायनो मोनगोन जिसुनि मुङै जाथों आमेन ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंनि आंगो लोगोफोर दिनै जोङो बोसोनखौ जोङो फरायनानै दिनै जोङो मोनथिबाय दाबिदा सासे उन्दै मानसिसो दाबिदा सासे यां जों बायदि बियो बुंदों गावनि गोसोआव बेसेबांबा दुखु दङब्लाबो बेसेबांबा उसुखुथु गावनि जे जिउआ जादोंब्लाबो आरोबाव इसोरखौ बाख्नायसिनगोन आरोबाव इसोरनियाव बरसा खालामबावगोन आंनि आंगो लोगोफोर जानो हागौ दिनै नोंथांनि गोसोआवबो गोबांथार दुखु दङ गोबांथार साननाय दङ जे नोंथाङा सानदों जानो हागौ आङो माबोरै आंनि जिउआव आङो गोजोननायखौ मोनगोन आङो माबोरै आंनि बे गोसो उसुखुथुआ माबोरैला आङो बबे जायगायाव थाङोब्ला आङो गोजोननायखौ मोनगोन आंनि आंगो लोगोफोर दिनै दाबिदा सासे यां जानानै बियो इसोरनियावहाय बियो बरसा खालामदों इसोरनियाव बियो बाख्नायसिनदों इसोरखौ बियो बुंदों इसोर आरोबाव आङो नोंखौ सिगाङाव दोनगोन आरोबाव आङो नोंखौ आङो बाख्नायगोन आङो नोंनियावल' आङो बरसा खालामगोन आंनि आंगो लोगोफोर दिनै नोंथाङाबो इसोरनियाव बरसा खालामदो जानो हागौ दिनै नोंथांनियाव गोबांथार प्रब्लेम दङ जानो हागौ दिनै नोंथाङा गोबांथार सेड गोबांथार दुखु गोबांथार बेफोरबायदिनो बबे जायगायाव थाङोब्ला गोजोननायखौ मोनगोन दिनै इसोरा नोंथांखौ बुंदों नोंथाङा आंनियाव बरसा खालामदो दिनै दाबिदा जेरैहाय गोबांथार दुखुआव दङब्लाबो गोबांथार जिउआवहाय बेबायदिनो उसुखुथु जादोंब्लाबो इसोरखौ बाख्नायसिनदों दिनै नोंथाङाबो इसोरखौ बाख्नायसिनदो इसोरनियाव बरसा खालामसिनदो इसोरनियाव बरसा खालामनानै इसोरनियाव अराय सम आरज खालामदो अराय सम बाइबेलखौ फरायदो आंनि आंगो लोगोफोर फै आरोबाव जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायबावनि गितफोरनि 42:11 आंनि जिउ नोङो मानो गोदोलांखो नोङो आंनि गोसो सिङाव मानो usao badao जाखो नोङो इसोरनियाव बरसा खालामदो मानोना आङो आरोबाव बेखौ बाख्नायगोन बेनो आंनि मोखाङाव जोंग्रा आरो आंनि इसोर जिसुनि मुङै आमेन जोङो बे फरावनो जोङो आरोबाव जे 11आवहाय जोङो मोनबावबाय आरोबाव आङो नोंनियाव आङो बाख्नायसिनगोन आरोबाव आङो नोंखौ आङो फोथायसिनगोन दाबिदा बुंदों I will put my hope in you आंनि आंगो लोगोफोर दिनै नोंथाङाबो इसोरनियावहाय hope दोनदो इसोरनियावहाय बरसा खालामदो आरो जोङो बिनिनो उनावहाय जोङो नायबावला जोङो नुबावो 43:5आवहाय जोङो नायनि गितफोरनि 43:5 ओ आंनि जिउ नोङो मानो एसेबां दुखु खालामखो नोङो मानो गोसो सिङाव usao badao जाखो इसोरनियाव बरसा खालामदो मानोना आङो आरोबाव बेखौ बाख्नायनो मोनगोन बेनो आंनि मोखाङाव जोंग्रा आरो आंनि इसोर जिसुनि मुङै आमेन आंनि आंगो लोगोफोर दिनै गले गले नोंथांनि गोसोआ गोबांथार गोदाव सोराव
सान्ति गैया नोंथांनि नखराव सान्ति गैया बेफोर गासैबो मानि थाखाय नोंथाङा दासिमबो इसोरनियाव बरसा खालामनानै इसोरनियाव बिनानै इसोरनियाव गासैबो नोंथांनि जे हपखौ दोनाखै बिनिखायनो गोबांथार नोंथांनि जिउआव गोदाव सोराव जानानै दङ नाथाय नोंथाङा दिनैहाय इसोरनियाव बिदो इसोरनियाव बरसा खालामदो फै जोंबो दिनै दाबिद बायदि जोङो जानि बेसेबांबा उन्दै बेसेबांबा यांब्लाबो इसोरनियावहाय बेसेबां इसोरनियाव बरसा खालामदों बेसेबां इसोरनियाव गाबज्रिदों बेसेबां इसोरनियाव गाबदों नोंथां आरो आंहाबो जोंबो दिनैहाय जोङो दाबिद बायदि जोङो जानि इसोरखौ जोङो आरोबाव जोङो बाख्नायसिनि बेसेबांबा दुखु दङब्लाबो बेसेबांबा खस्थ दङब्लाबो बेसेबांबा जिउआव गोदाव सोराव जायोब्लाबो इसोरखौ बाख्नायसिनदो इसोरनियाव बरसा खालामसिनदो नोंथारगौनो इसोरा लोगोसे थागोन आंनि आंगो लोगोफोर जानो हागौ दिनै नोंथाङा बेसेबांबा गाबदों आङो मानो बेसेबांबा आङो इसोरनियाव बरसा खालामदों आङो बेसेबांबा आङो इसोरनियाव बिदों नाथाय दासिमबो गासैबो जे साननायफ्रा साक्सेसआनो जायाखै दासिमबो आङो बेसेबां आङो इसोरनियाव गाबगासिनो दङ दासिमबो आंनि जे आथिं आखाइ सानायफ्रा दासिमबो गाया आङो बेसेबां आङो फास्टिं लागासिनो दङ आङो बेसेबां आंनि नखरनि थाखाय आङो गाबो दासिमबो गोसोआव गोदाव सोराव मोननाया दासिमबो थाङाखै होननानै नोंथाङा गाबदों जानो हागौ आंनि आंगो लोगोफोर दिनैनिफ्राय आरोबाव इसोरखौ बाख्नायसिनदो आरोबाव इसोरखौ सिगाङाव दोनसिनदो नोंथारगौनो इसोरा नोंथांजों लोगोसे थागोन